खुलुमबाय रायजोफोर साननैसो सिगां जालांनाय मोनसे जाथाय जाय जाथायखौ नोंथांमोना मिथिनानै जोबोद आसरित मोनगोन ओरैबायदि डेन्जारास घटना मोनसे जालांदों आरो बे घटनाया जाबाय दिल्लीनि मोनसे पुलिस कलनी दंमोन बेयाव सानसेखालि सासे डेलिभारि बया फैयो आरो फैनानै नखरसे मानसिनो हाबनानै दरजानि कलिं बेलखौ दाबो आरो दामनाय लोगो लोगो सिंनिफ्राय सासे हिन्जाव मानसि ओंखारबोयो आरो हिन्जाव मानसिया ओंखारबोनाय लोगो लोगो बै डेलिभारि बया सोङो दि न'आव मालिका दंना गैया होननानै आरो बिदि बुंनायाव बै हिन्जावा बुङो जे मालिका गैया बिनि उनाव बियो थांनो ओंखारनानै ससे थांनानै आरो गिदिंना फैफिननानै बुङो आं दै गिलाससे मोनगौमोन नामा आरो बिदि बुंनायाव बै हिन्जावा बुङो फै न' सिङाव जिरायफै आं दै लाबोगासिनो दोङो बिदि बुंनानै बिसोरो गावसोर सानैजों अहाजासे सानसेया एन्जय खालामो आरो मोना बै डेलिभारि बया ओंखारनानै थाङो आरो बे घटनाया इखालिनिल' नङा प्राय बोसोरथाम जाबाय बिसोर सानैबो बिदिनो लोगो हमलायो आरो सानफ्रोमबो बिदिनो सानैबो एन्जय खालामलायगासिनो थायो आरो बिदि एन्जय खालामबाय थानायावनो सानसेखालि ओरैबायदि दिन मोनसे मोनफैयो जे बै हिन्जावनि हौवाया एक्चुअली दिल्लीनि पुलिस इन्सपेक्टरमोन आरो बे इन्सपेक्टरा न'आव फन हरगासिनो थायो खनब्रै खनबा फन हरनायाव रावबो रिसिभ खालामा आरो रिसिभ खालामियाव बे एसे सिन्था जायो मा जाखो माबाखो आरो बिनि उनाव बिनि सासे कनस्टेबलखौ थिनहरो न'आव नायहैनो थाखाय बिनि उनाव फैनानै नायफैबा न'आ ताला मारिनाय आरो बिनि उनाव बियो खिरखिखैजाबो नाहरनो नाजायो नाथाय खिरखिखैजाबो बियो नाहरनो हाया मानोना खिरखियाबो फांनायमोन बिनि उनाव बियो एसे गोजौखै गाखोना जि भेन्टिलेटर दंमोन बे भेन्टिलेटर साखैजा नाहरो आरो नाहरनानै जि नुयो माने नोंथांमोना आसरित मोनगोन बै हिन्जावा न' सिङाव थैनानै दंमोन आरो बिनि उनाव बियो लोगो लोगो फन हरो आरो फन हरनाय लोगो लोगो हौवाया मोनफैयो गावनि जि टिम लानानै आरो मोनफैनानै दरजाखौ सेफायनाय जानानै बै हिन्जावखौ नायहैबाथाय बे हिन्जावखौ सेखा रखम बुस्थुजों माने दाननाय सिन गोजा आरो बिनि उनाव गोबां सुराग नागिरो बेयाव नाथाय जेबो मोना बे हिन्जावखौ पस्टमर्टम खालामनो थिनहरनाय जायो दानिया घटनाया माबोरै स्टार्ट जादोंमोन माबोरै बिदि जानो मोनखो नोंथांमोना खोनासं भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो बै जाय हौवाया डेलिभारि बय जानानै बिसानाव फैयोमोन आरो बै हिन्जावा सानैबो एक्चुअलि टिकटकआव भिडिअ बानायबाय थायोमोन आरो बिदिनो कमेन्टस हरलायनानै सानैबो माने लोगो हमलायनायनि मोनसे माने दिन थिक खालामो आरो बिदिनो बै हौवाया एक्चुअलि छत्तीसगढ़निमोन आरो बियो बै हिन्जावखौ लोगो हमनो थाखायनो दिल्लीयालागै मोनहैयो आरो दिल्लीयाव माने खामानिबो मावो आरो लोगोसे बै हिन्जावखौ माने लोगो हमो नाथाय खोथाया ओरैबायदि जायो जे बिसोरो बै हिन्जावा थायो पुलिस कलनीयाव गासै जि माने एरियायाव न'खर दोङो फिसा न' बै न'आ एक्चुअलि गासैबो पुलिसनि न' गोजामोन आरो बिनि थाखायनो बियो माने साधारन भाबै फैबाथाय सुबुंफोरा सन्देह खालामगोन होननानै बियो माने मोनसे आइडिया लायो जे आङो डेलिभारि बयनि गस्ला जरासे बायनानै सानफ्रोमबो बिदिनो डेलिभारि जमेट'नि डेलिभारि बय जानानै बिसानाव फैबाय थायो आरो बिदिनो लोगो हमलायनानै सानैबो एन्जय खालामो मानोना बै हिन्जावाबो ओरैबायदि मोनसे माने सिं घटना जाबायदोंमोन बिसा न'खराव आरो बे घटनाया जाबाय बिसा एक्चुअलि गथ' गथाय गैयामोन आरो गथ' गथाय गैयिनि थाखाय बिसा न'खराव प्रायानो दावराव दावसि जाबाय थायोमोन आरो बिनि थाखायनो बे माने हिन्जावा गावनि हौवाखौ गारनो होनना सानोमोन नाथाय बे हिन्जावा मिथियामोन दि बै जाय हौवाखौ बियो माने लेंहरदों बै हौवायाबो एक्चुअलि हाबा जाखानाय आरो बिहा सानै गथ'बो दोङो हौवासा आरो बिदिनो जिखालि बै हिन्जावा थैयो खालि एक्चुअलि रेगुलार जाबायदि बिसोरो लोगो हमलायो थिग बिदिनो लोगो हमलायनो फैदोंमोन नाथाय खालि हिन्जावा बेखौ एसे फर्स खालामो जे आंखौ नोङो हाबा लानांसिगोन आं आरो बिदि थाबाय थानो हानाय नंला
आरो बिदि बुंनायाव बे हौवाया मोजाङैनो बुङो जे नङा नङा आं हाबा खालामनो हानाय नङा मानोना आंहा हिनजाव दं गथ' सानै दं आरो बे बाथ्राखौ लानानै सानैबो एसे दावराव दावसि जायो नाथाय उनाव बै हौवाया बुङो जे आच्चा आं मोनायाव फैगासिनो दोङो नोंनि हौवानि डिउटिया दिनै एसे गोबाव जाबोगोन मानोना माने बेलेग एसे माने खामानि दंमोन होननानै हौवाया होनलांखादो जे फैनायाव गोबाव जागोन आरो बिनि थाखायनो बै बाथ्राखौ जेब्ला बै गोसोथोनाय हौवानि सिगाङाव खोन्थायो आरो बे हौवाया प्लेन खालामनानै मोनायाव फैगोन होननानै बेखौ गारनानै थाङो नाथाय मोनायाव बियो सेखा गंसे लानानै फैखायो गावनि आरो इसोरो एक्चुअलि मबाइल जेबो कानेक्सन गैया सब माने ससियेल मिडियाजों मानोना टिकटकजों जि कमेन्ट्सजों बेफोरजों रायलायलायोमोन जेबो सानसेबो मबाइलजों फन हरलायलाया सानसेबो मबाइलाव बिसोरो मेसेज खालामलाया आरो इखालिबो बै सेंग्राया मबाइलफोरखौ सुइच अफ खालामखाना फैखादो माने पुरा प्लेनिं खालामनानै ओरैबायदि डेन्जारास प्लेनिं माने पुलिसाबो बहुत दिन माने बेखौ माने नागिरनांदो माने जेबो सुरागखौनो मोनाखैमोन माबोरै बे हिनजावखौ बुथारदों होननानै आरो बिदिनो मोनायाव फैयो आरो फैनानै जेबो रायलाया गारानो न' सिङाव हाबनानै बे हिनजावखौ बै सेखाजों खबबा खब दाननानै बुथारनानै बियो ओंखारलाङो आरो ओंखारलाङो माने बियो एसे आथुरबो दंमोन मानोना मोनायाव बिनि माने फ्लाइटनि टिकेट दंमोन आरो फ्लाइटआबो बिना एक्चुअलि मिस जालाङो आरो मिस जानानै बियो बासजोंसो माने गावनि न'सिम थाङो नाथाय 20 दिन उनाव पुलिसफोरा बेखौ माने गावनि गामियाव थांनानै हमनानै लाना फैयो आरो हमनानै लाना फैनाय लोगो लोगो बियो सिगां सोङो एक्चुअलि आंखौ नोंथांमोना माबोरै हमनो हादों मा प्रुफ माबोरै आं दि बिखौ बुथारदो बेथ' नोंगो आं बुथारदो नाथाय माबोरै नोंथांमोना आंखौ हमनानै मोनदों मा प्रुफ मोनदों नोंथांमोना आरो बिदि बुंनायाव पुलिसा सिगां सोंग्रोयो जोंथ' खोन्थागोन नाथाय नोंनि जि माबोरै नों माने बिखौ बुथारखो मानो बुथारखो गासै डिटेल्सखौ जोंनो खोन्थाग्रो बिनि उनाव जोङो खोन्थागोन आरो बै बुंनाय बाथ्राखौनो आं नोंथांमोननो सिगांनो बुंखाबाय उनाव पुलिसफोरा मा बुङो जे नोंनि जि फ्लाइटनि टिकेटआ बै फ्लाइटनि टिकेटआ एक्चुअलि बिसना सिङाव गोलैना थालांदोंमोन जोङो बहुत दिन माने बे जायगाखौ नागिरथिंबाय थादों माबाफोर सुराग मोनगोन नामा होननानै नाथाय जेबो मोनाखैमोन दाखालि बावै सासे जि खामानि मावग्रा मानसि लांदोंमोन जोंनि साहाबा इन्सपेक्टरखौ बुंदों इन्सपेक्टरा माने खामानि मावग्रा लानानै थांदोंमोन न'स' साफा खालामनो होननानै आरो बेयाव बिसना सिङाव बै टिकेटखौ मोनो आरो बै टिकेटनि थ्रुयैनो जोङो नोंनिसिम मोनहैयो आरो बे केसा दाबो सोलिगासिनो दङ जेलाव दं बिथाङा छत्तीसगढ़नि नामफोरखौ आरो बुंलायलायला नोंथांमोननो मानोना बेफोरो गेदेर केस आरो नामफोरखौ बिसोरो माने खुलायबो पुलिसफोरा माने खोन्थायाखै दाबो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो आरो बहुत गोबावजों आं एक्चुअलि भिडिअ लाबोबाय दिनै समखौनो मोना जादों आरो सिगांनि भिडिअफोरावबो नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदों आरो बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आङो आसा खालामबाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गासैबो रंजा खुसि था लोगोजों था गोजोन्थों।